नुबाय खाथियाव थांबावबाय आं खाथियावनो दङ नुबाय माबायदि माबा माबि रायलाय खोमागासिनो दङ मानसि मोजां नङा बे ओरैनो रायजायो नामा बे आंजों खुलुमबाय सनाफोर फिन खनसे बर'नि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय सनाफोर भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय ओरै बिफा मना लालायलायदों ओरै फिसाजो ओमफ्राय उन्दैया हनै टुन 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 थाबायगासिनो दङ दा मा जायगायावमोनलाय बनरगावआव बंसिगावआव जोंहा बियादै साख्रि मोननाय दङ नालाय साख्रि गोदान मोनदों साख्रि मोनदों नालाय ओमफ्राय बेहायनो पार्टि जानो लेंहरदों बियादैया दहायनो लेंहरदोंमोन ओमफ्राय जोंहा नै फिसाजोनि टिउसन एसे खामानि दंबावोमोन आंहा कारेन्ट गैयिनिनो जि सुनांगौआ बेसिबांबा बजाय जानानै थादोंमोन नालाय दासो सुखांनानै ओंखारबाय नै दा टाइमा 8टा जालायलायनोसै दा थांनानै फैसै सनाफोर दा सोर सोर दङ लोगो मोनहैगोन आरो ना नायलांदोलाय आरो मोजां थङाला भिडिअ बानायनायाव लाइटखौ मोननानै होलाबायो दा बुरिखा नालाय सनाफोर दख'ना गाननानै ओंखारलायबाय नै दख'ना बुरि दी गाननानै ओंखारलायबाय ओमफ्राय जि गुदुं लाखाबाय सनाफोर गोजाङोना दाना आरो बिथिंजाय थान्दा बिराद शीत गोलैयो मोनाबाथाय हर थौबोगोन ना मागोन जोंबा मेलाबो जाबोनो हागौ मेलाबो जादों आरोना बिथिं बनरगाव ना मायाव मा होननायाव जायोथाय मेलाया आंबो बारा मोजां मिन्थिया सनाफोर थांगोरना लानोसै र' जाखावहैनानै फैसै बियादै साख्रि मोननायनि सनाफोर ओंखारबोबाय जोङो ओमफ्रायो दा मेला जायोना मायो ओमफ्राय आखाइ जेबो रां गैया नालाय ओंखायनो एसे एल'नानै लानो नागिरदों नोंस्रा गुमैया मिथिं खाथियाव दङ बौ बाजाराव दङ जोङो बाजारा दाबो जागासिनो दं नै 8टायानो जाबाय ओरै फै मामि फिसा बिराद गोजांदों नामा नोंसोरखौलाय माबा सुइटार टुइटार गाननानै फैजोब्बाय गोजाङाखै ना माना मा गोजाङाखै ना मालाय बियादैनो चक्लेट लाङो नै बियादैनो माबा लाङो नै मा जुनानै लाखो बियादैनि मालाय बियादैनि थाखाय न' फिसाजो गेदेरनि स्कुल मोनबाय गिर्जा आरो स्कुल गेट बे मेन गेट जाहैबाय नै मेन गेट बियो गेट नाम्बार 1 थिं ससे थांनानै गेट नाम्बार 2 ओइ जों बख'ग्राया गेट नाम्बार 3 आरो औ गावहाबो सोलोंफागासिनो ओइ जों बख'ग्राया ना आब'खौ लायग्राया औ नै बे लामाजों थांनांगौ आरोना थांसै सनाफोर लामायाबो खोमसि नालाय लामा खोमसिखौलाय मा नायनो मेला जाफैग्राफोरनि पार्किं नै गारियानो लाइन लाइनथार मेला जानाय जायगाखौ मोनबाय सनाफोरजों बनरगाव ना हा बनरगाव मेला क'क्राझार बनरगावनि मेला आंबो जाफैफेराखै गारियानो लाइन लाइनथार दा दसे थाब फैनानै हाबलांसै र' हाबलांनाय जायोबा नायनोसै साराय 8टायानो जाबाय टाइमाबो फैगौनो मानसिफ्रा दोबैथार नै बिराद गिदिर जायो खोमा ना जोंहा मिरामिस जादों मन्दिराव हाबजागौमोन ना बर' गामिनि मेला बिराद गिदिर देलायग्राल' खोमा जेबो गैया गाखोग्रा आरिग्रा गैया जेबो नागारटला गिदिरथारहाय बिदियाव हाबनो बायो बावला बियादै मोनाबो मोननोसै ससे थांबानो मोनसिगोन दा मोनफैबाय सनाफोर जोङो नै हाबबाय उन्दुजोबखो ना माखो जोंबो जि हर थौनानै फैथारबाय रायखसि सानैया नायलाय रायखसि सानैया नुबाय जेरावखि थाङा बिसोरनो फास दङ नै आलासिफ्रा मेरलाथार नै आंना बियाव जालिया आयौ दै दोननानै होदों ओइ
नै आंना बियादैया साख्रि मोनगिरिया मालाय बेसेबां गुफुरनायलाय नङा माथो आंना खथ्थ' सास बियादैया सोमजिरोद्राव खथ्थ' मोजाङै एसे स्राङाव आंथ' खोन्थायाखै मा साख्रि मोनदों बिथाङानो खोन्थानानै लाथोंसै मास्टार इनियाव ना मोजां मोनबाय आरोना बिराद खस्थ' खालायै जाफुंसारबाय बिराद मोजां मोनबाय सना बिबथैयाथ' बिराद लामा होबोगासिनो बिराद मोजां जाबाय होननानै मोजां मोनथारबाय नै बिबथैया ओरैनो रायजायो आं मा होना खनसे सनाफोर आं खोन्थाखादोंमोन ना एक्सन होननानै नुबाय माबा माबि रायलायखोमागासिनो दङ मानसि मोजां नङा बे ओरैनो रायजायो नामा बे आंजों बिबाजैजों रायलायाबाबो मालाय गोसोनि खोथा रायलायलायग्रा बिबोनांसो गोरबोनि खोथाखौबो रायलायो फनाबा आंनाव हरा बेनावसो हरो फना मिथिगौ नांलायनो होननानैसो फैखादों बेजों दिनै आं होनदोंना सनाफोर आं माने बेजों भिडिअ बानाया बेलाय नुबाय आं ओरै बियादैजों रायलायगौ मानि रायलायखोमागासिनो दं बियो बानलु जाग्राना बिराद नोजोर बेनाव कि बारग'वाफोरा रायलायखोमाबाबो नोजोरा थांखायो नामा खोनाखायो आं बेनि कमेन्ट बानलु जानायनि कमेन्टखौल' आं नायोब्रा बे मानसिया बानलुजोंसो गोरा बानलुजोंसो रायलाय जोंनिफ्राय बांसिन जायोना जाया ओमफ्राय मानसिनि मोदोमखौ नायदो ओरैबायदि ओमफ्राय आं जाला बुद्रु जाला माला जायो ओमफ्राय आंनि मोदोमखौ नायदो अमा बुरियाबो हाला ओमफ्राय सोरबाफोर नोंसोर होनबाय थायोना टिभि ब्लगजों मा जायो मा मायो बिराद बुलायनानै जों नायलायनो बाबाय मोखांखौनो दिनैसो लोगो मोनबावबाय सुनिखौ लोगो मोनबावबायसो सुनिखौ दिनैबो आरोबाव ओमफ्राय रेस्टुरेन्ट दङ आङो नै आइफनजों मोजां मोनो नामा आंखौ मोजांखाना आंना बिराद मोजां मोनदों आंखौ आइफनजों बिराद सय ओरैनो लाबोदों बिवाया ओरैनो लाबोदों खारस'नायसो ट्रेनाव बारसोम नागिरलायनाय खारस'नायसो जोंना लोगो मोनबाथाय नुबाय हाजोआव दाउलिसो थांदों आं एसे रानबारखौसो आङो मारि नंगौ सानगोन जेबो नङा सनाफोर बेबायदि जेबो साननो नाङा न'नि बायदिसो थाखायो आरोखि ना जोंहा खुला खुलि माने एल' एला रायलायग्रासो आरोना आलदा बिबाजैजों रायलायाबाबो न' मालिकआ लाजिलायो नामा थांबाय गिनानै थांबाय हनै बुजानो गिनानै फैदो इसा नायलायसो फैदो जादों माने बेसा नानिया माने टिउसन लायोमोन नालाय सातथायावसो गयो ओमफ्राय एसे फैग्रोनाय जादों जोङो ओमफ्राय रायजायनि खोमसियावसो जिरायगासिनो आङो आरो आंजों जाफाबावगोन बिसोर नाय रायखुसि सानैया गारबोलायनानै फैबावो आंखौ आंहा फिसाजो टिउसन दङ नालाय ओंखायनो थाब फैनो मोनासै गारबोबाय बिसोरो मोनदिया जाजां गिनानै रायखुसि ओंखायनो मागोना रायखुसिना ओंखायनो बुलाबायदों नुदोंबा नुवाखै ना खर' मोनसे बारा मोनजानो नङा होमबा सोरबाफोर ओंखायनो मेलाया मेरला मालाय मानसि फैगासिनो दं दाबो नुबाय खाथियाव थांबावबाय आं खाथियावनो दङ नुबाय माबायदि नुबाय माबे गोसोजों हायो नुबाय सननै फिसालाया गोदो मादैजों थानो ओरैबायदि गाबग्रामोन आरोना गोदो आंखौ नुबानो माने आइखां बायखां जायोमोन बे गोदो उन्दैयाव इसाना नङा माथो उन्दैयाव आंखौ नुबानो माबायदि आइखां बायखां जाग्राया आंबो ससे खांदों सनाफोर आहाबो मोनथाय दङ फिसालानि नुबाय ओरैबायदिखा मागोना आङो बेखौ बुंदों सनाफोर मागोना बुंदों आं बेजों नांलायनो होननासो थाखानाय आरोना बेनि थाखायनो नुबाय माबायदि आखला नुबायना बुंबायथ' लाखियाबो बुंदों
दे खोन्थाना लादो दे सना दे औ नायदो अननानै बयबो जोंनि साबस्क्राइबारफोरा थांदो बे आब' जबानि ब्लगनि साबस्क्राइबारफोराबो थांदो हायलुरिनि साबस्क्राइबारफोराबो थांदो न'आनो गोमजोबबाय जेबो नङा बेहायनो जा खुसि नै फिसाफ्रा नै आगिया गोलैनोसै टिना टिना ना खर' अरखानां ना खर' सनाफोर लुगैबावलायबाय नै मालाय जानायखौ ना हरगासिनो दङ जाय खुसिया लुगैयाबा जाग्रा बुस्थुखौलाय नुदों मानि नुदों बिजाब जानायखौ बिदि अरथि अरथि जायो मानसिया थाबथागोन मोसैखौ आंखौ जाथिबाय थाबथागोन बहायबाय सनाफोर नै जोंहा रेडि नै हायलुरि बिहामजोआ रानगासिनो मा होनदों बिथां खोन्थानायखौनो खोनाखाबाय दा आं बेदरानो मामाथाय आं जेबो सिनायला सनाफोर ए अबे औ नैबे अमा ओमफ्राय बे नाना माबे बेयो नाना माबे मेला मेला थानाय सनाफोर जानोसै नै बिमादैया बानलु राबन खानानै थफा मालाबानो होनानै थांखांबावबाय ए आलासिफ्रा मेरलाथार जाखां लोंखां गय जाबाय सनाफोर नों न'आव थांनानै नों दोखो दोखो बुजाहैगोन ना आंजों दोखो दोखो नोंबो नों गला नों न'आव थांदों नों दोखो दोखो थांनो ओंखारबाय दे लोखिफोर थांनोसै बाय बाय बियामादै फिसाजोनि बियामादै बायद' ओंखारबाय थांसै 10:30 जालायलायबाय मेला जालांनो होनाया गैला मेलायानो दहायनो बन्द' जाबायनो 9थासोआवनो बाय बाय सनाफोर नै लास्ट मेला गैला मानसिफ्रानो रावबो दखानदार गोजाल'सै ओमफ्राय जोङो नै मा बेसेबां आधा केजिल' ला आधा केजिबो नाङा फवासेल' ला जायानोबा मानसिफ्रानो आंथ' जाया थांजोब्बाय मेलानि मानसिफोरल'सै ओरैनो सनाफोर न'आव सफैबाय जोङो नै टाइमाबो 11:30 जाबाय उन्दुबोबाय सासेयाबो नै उन्दुनोबो ओंखारथारबाय आंखौबो जानानै फैबाय थिगसे बियादै साख्रि मोननायनि नामाव एबार उन्दुनोसै आथिं आखाइ सुदो दैजे